हाय हेल' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनैहाय नोंथांमोनखौ हिरिम्बा बाथौ थानसालिनि फंनैसो भिडिअ क्लिप दिन्थिनो सानदों। सानथामनि हाबाफारिजों दिनै नैथि सान बे नैथि साननि लेङाइ आफादनि कमलाकान्त मुसाहारि नेहाथारि कामेस्वर बर' जोंनि गेजेराव दंबावो बेनो जाबाय गिबि गेट जों सिङाव हाबदिनि थानसालि दरखं आफादनि आफादगिरि बाथौ थानसालिखौ दिनैहाय बेयाव बेखेवबाय ब्रिटिशनि हाग्रामा महिलारि सारा बेयाव बेखेवनो फैदोंमोन। खुलुमबाय लोगोफोर दिनै आं दोङो हिरिम्बा बाथौ थानसालि सिनाकना आनसलिक बेवहाय आं फैदों दिनै थ' नायदो नोंथांमोना बे जायगानि मोननै मोनथामखौ भिडिअ क्लिपफोरखौ नायदो गिदिंनि बाहाय बे मन्दिरखौ दिनैहाय बैसागोनि 14 खालार बे बेखेवनाय जादों बेनिखायनो जों बेयाव नायफैदों मा मा दङ नायनोसै नोंथांमोना गासैबो फैनानै बहुत समायना रमायना बहुत मोजां नांदों थ' नोंथांमोना माब्लाबा फै बेयावहाय जुदि उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि टाउनावहाय नोंथांमोना फैयोबा बे सिनाकना दं खैराबारिनिफ्राय टाउननिफ्राय मेनलि 5 to 6 किल'मिटार जासिगोन बेवहाय फैनो हागोन थ' रानिं थांनो हासिगोन बिउटिफुल बे बाथौ मन्दिरा सबसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेराव बे गिदिरसिन स' बहुत बिउटिफुल लांदों कालारखौ नोंथांमोन नायदिनि एसे पिक्सार वाइज बे दा जेनेखि मेन स्टेज बे बिथिं दङ आरो गंगारफोरा बेवहाय माने बर' गानाव डेन्स होबाय थादों बे आरो मोनसे मोननै मोनथामसो माबा देखायनो सानदों मालाबा नोंथांमोना बे मन्दिरावहाय थानसालियावहाय फैयोब्ला बेवहाय जोंनि बर'फोरा बोरैहाय बेयाव बाथौ धोरोमखौ सिबिनाय जादों बेनि गोदो गोदाय बर'फोरा बेवहाय बिदि खुसि बावनाय होनना बुङो जोंनि जेसेबां आबै आबौ आजै आबौफोरा बेवहाय सोरगोआरि जालांनाय बिथांमोनखौ बेवहाय होनाय जायो बेसे रंजाथावना दिनैनि बे साना बेसे रंजाथावना दिनैनि बे समा बेसे रंजाथावना दिन थानसालि हाबनाय मेन गेट आं दङ बे बाथौ थानसालिनि
सिङाव डिजाइनफोरा बरिया नांदों बिथिं दङ बे जाबाय बानलुबा आफा बोराइ बाथौनि आशीर्बाद लाबाय खुलुमबाय थ' दायो बे थानसालि सिंनिफ्राय बाहेरायाव थांनो ओंखारबाय जोबोद गोजोननाय मोनदों फैनानै दसे सिगाङावनो बेयाव अखा हादोंमोन बेनिखायनो बेयाव दै जादों बेयाव दिउरि आफाया प्रसाद रानबाय थादों नायनोसै बाथौ थानसालिनिफ्राय ओंखारफैनानै दायो बाथौ बोराइनि आशीर्बाद लानानै दायो फैयै फैयै जों नुनो मोनसिबाय एग्जिबिसन हल बेयाव मा दङ जों नायनोसै बेयाव दङ बहा गिदिर बहा सेना सिन खिरखा जथा सेरजा जेन्थर खिरखा गवला बेखौना सिखिरि आवरि अ बेलाय नुनाया खुरै एमाव नारजि गन्द्राय खारदै बिसिब थावख्रि बुन्था दाउ खथा जंगालि नांगोल खिरखा जलैख' आरो दिनै बेवहाय गिदिर ना हगारदों आरो जों आसा फालियो जोङो बाथौ सिबियारिनि नङा बर' फिसाफ्रा गावनि गोदोनिफ्राय आंनिफ्राय गुदि धोरोम जोंनि मानसिफ्रा सिरि सिगिनानै सत्यम शिवम सुन्दरमखौ नागिरनानै माने गोबां एलाइटफोरनि मानसिफ्रा बारस्लायदों दहाय आं मिथिदों क'क्राझार गसाइगाव वेस्ट बेंगल ओरै सारा आसामनि बे मन्दिरखौ नायनो फैदों आं लोगो मोनदों मानसिफोरखौ दा लोगो मोननानै माने बिथांमोननि कमेन्टआ मा
जे बिराद मोजां आब्रुथि गोनां मन्दिर जाबायलै ओमफ्राय जों बेखौ हाय लोगोफोर हिरिम्बा बाथौ थानसालियाव आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय गावखौनो नोंथांमोनाबो बेयाव फैनो हागोन आरो जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै इन्जय खालामदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।